फर्स्ट ऑफ ऑल माय नेम इज़ यशोदा छेत्री और मैंने स्कोर किया है 86.4%. या स्ट्रीम इज़ आर्ट्स फ्रॉम सेक्शन बी. Letter I have got in 5 subjects. अच्छा मार्क. मैं तो फर्स्ट ऑफ ऑल थैंक यू कहना चाहती हूँ टीचर्स, सिस्टर्स एंड स्पेशली माय पेरेंट्स, क्योंकि उन लोग के सपोर्ट के वजह से ही मैं आज इधर इस स्टेज पे हूँ. मैं इतना ला पाई एंड आई वुड लाइक टू थैंक देम अ लॉट बिकॉज एवरीथिंग इज़ पॉसिबल विद द गाइडिंग सपोर्ट. इसी की वजह से. नाम क्या है? मेरा नाम यशोदा छेत्री. और गाँव? मैं बाताबारी गांव से बिलोंग करती हूँ. थैंक यू. एम, माय एम, अभी हम लोग ग्रेजुएशन करने वाले हैं, राइट. एवरीथिंग इज़ पॉसिबल व्हेन वी स्टडी हार्ड फॉर हायर एजुकेशन. सो अभी आई थिंक एम बता नहीं सकते, इट्स सीक्रेट. सो आई वुड लाइक टू से मैं और हायर स्टडीज़ करने वाली हूँ, फिर बाद में पता चलेगा. थैंक यू. आं मोजाङैनो उथ्रिसारनो हादों. आं 81.8% लानानै आङो उथ्रिसारनो हादों. मा स्ट्रीम? आर्ट स्ट्रीमनिफ्राय. लेटारा मोनथाम, एमआइल, एडभान्स बड' ओमफ्राय पलिटिकेल साइन्स. मा कलेजनिफ्राय उथ्रिसार? सेन्ट एन्स सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय आं उथ्रिसारदों. ओरैनो माबादि बे कलेजनिफ्राय सोलोंथाइ लानाय? बे कलेजनिफ्राय सोलोंथाइ लानाया जोबोरैनो मोजां. द टिचार्सफ्रा बिराद काइन्डलि, हाम्बल, बिराद मोजाङै शिक्षाफोरखौ होयो. आं बिराद मोजां मोनदों बेवहाय एडमिसन लानानै. ओमफ्राय एक्सपिरियेन्सफ्रा जोबोद मोजाङै आरो. माबादि पार्सेन्टेज लानो हागोन? फरायनायाव खस्थ'आ थायो. आं फिजिकेलि स्ट्रं नङामोन जेब्ला एग्जामनि प्रिपेरेसन खालामदोंमोन, होमबा बे टाइमाव आं फिजिकेलि स्ट्रं नङामोन आरो. ओमफ्राय बिनि उनाव आङो बिदिनो नाजाथाबबाय. बिनिफ्राय आङो बे समसिम आङो मोजाङैनो उथ्रिसार जानानै फैबाय आरो. साक्सेसफुल जानायाव सोरनो क्रेडिट होनो सानो? आं आंनि पेरेन्टस, टिचार्सखौ आङो बुंनो सानो. बिकज बिसोरो जोबोद खस्थ' खालामदों आंनि थाखाय. आरो टिचार्सफ्राबो हाजासे सापर्ट खालामदों जोबजासे. आरो आंनि पेरेन्टसाबो जोबोद खस्थ' खालामदों आरो आंखौ बे समसिम बिसोर उन्दैनिफ्राय लानानै आंखौ फेदेरबोबाय, फोलावबोबाय आरो बेबायदि मोजांथार इनस्टिटिउसनाव सोफैबाय. बिनि थाखाय आं बिसोरखौ हाजासे हामबाय होनो. नेक्स्ट स्टेपआ मा? नेक्स्ट स्टेपआ आं दायो बेचेलर खालामनो सानदों. मायाव? दाथ' आं एप्लाइ खालामदों. ओमफ्राय सेलेक्ट जाबा मिथिसिगोन. मा गामि? आं जरनागुरि गामिनि पस्ट अफिस बिसमुरि. मा मुं? तुनुजारानि बसुमतारी.